हेलौ लोगोफोर, नै आङो नेपालपारानि स्लुइसगेटआव दै नायनो फैदों। नै नायलांबाय था, आं बानायलांबाय थानि जोबजासे नायलां। दैयानो गेन्दा जाथारदों। खरा बोहैखायो नै दैया। नुवाखै? नेपालपारानि स्लुइसगेट बियो। नायलांबाय था, आं बानायलांबाय थानि लोगो। जा गेन्दाखा थुफ्लंजोब्बाय नै। नायलांबाय था, आं बानायलांनि नै माबायदि दैया जमा जायो, दैया थाङो। गेन्दा गेन्दा दै। ना खान्दा मोनसोगारोनो बिसिनियावहाय। बेलाय दरखं दै सोदों नालाय। गाखोनानै बानायनां। खरा बोहैखायो नै। नै जों बेखौनो लांफैदों नालाय, ना खान्दा गोरान। नैलाय स्लुइसगेटआव मोननाया बेनो। एसेल' मोनदोंनो। लांनानै सबायजों गोदोनासो होख्लायनोसैलाय। न'आबो बेनो नै बिसिना। बिसोरनावनो फैदों नालाय जोङो नाखौ लांनो, ना गोरान, ना खान्दा। साहा लोंग्रोनोसै जोङो दा। नानि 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 नांबावगोनहाय, एक्स' एक्स' जानाय नङा।